बिसोर ओमफ्राय नोंसोर हाबायाव थांनानै मा खालामहैगोन? औ ओमफ्राय मा आसा खालामदों नोंसोर? सेंग्राफोर नुबोगोन नुबोआ आसा खालामाखै दे। हेल' गाइस, नोंथांमोनखौ आंनि बिबार अफिसियेल इउटुब चेनेलाव आरोबाव खनसे गोसो गोथारै बरायना लाफिनबावनाय जाबाय। दिनै जों हाबायाव ओंखारदों आरोना। एकदमबारे जों हाबायाव दा थांनो लामायाव गारिया दंजोबो नै माखासे सिङाव दङ। ओमफ्राय लायलाय थांलाय ओमफ्राय जों थांनो नागिरबाय आरोना नै गासिबो रेडि जाजोब्बाय। गारि दंजोबो नै बेफोराव लामाफ्राव जों दा थांसिगोन आरो। A few moments later. गासिबो थांनो ओंखारजोब्बाय लोगोफोरनि फट' लादों, माखासे फट' लानाया सोलिदों बाव। जों थांसिगोन दा। ओरै गारि दङ नै बेफोराव गारि दङ, गारियाव गासिबो थालिर बिफां खानानै लाजोब्बाय गारियाव। फट' लानायाव बेस्थ' गोजा गासिबो। ओइ हेन्डसाम बय, where are you? बहाय थाङो? बहाय थाङो? बहाय थाङो? बहाय थाङो? नों हिन्जाव गोदाननि मा जायो? ओमफ्राय नोंबो थांगोन हाबायाव? ए मा लायगोन? दे खिनानै फैदों आरोना लोगोफोरनि कमेन्ट, जोंनि गामिनि मानसिफ्रा हिन्जाव गोदान लागो गोजा बे। माने बेनिफ्रायनो बरायबाय आरोना, जोंखौ वेलकाम खालामबाय। जोंखौ बरायदोंलै। गासिबो गारिखौबो पार्किं खालामना लाजोब्बाय आरोना। ओमफ्राय जों दा थांसै, वेलकाम खालामबाय जोंखौ लामायावनो। जों रेडि जाजोब्बाय, जोंखौ बरायगासिनो बेम दामनानै बेयावनो। बे आयंआलाय माथो। दे थाब फैद'।
गासिबो बेस्थ' गोजा नैबाव सफैनानै नैबे होसिगोन हाबाया फोसाबनानै ओंखारदों ओमफ्राय जों हौवा गोदाननि न'आव सफैबाय